ददे मिजिं सफैबाय। औ ददे ओमफ्राय देहाया माब्रै दायो डक्टराव थांनांगोन नामा? मिजिं नांला दे डक्टरनाव थांलायाबाबो जासिगोन एसे मोजां मोनबाय। दे मोजां मोनबायबाथ' मोजां मोनबायानो। ओमफ्राय सोर मानसि फैदों होनदों? मा ओंखाम ओंख्रि संनो? मा बुंहरसोदोंमोन फनाव? मिजिं लासै लासै बुं। आइमोना खोनायोब्ला बेखौनो आरो जारला जाथारलायगोन। बायदिसिना खोथा लागायना हरबाय होननानै दानो बुंलायथारगोन। ओंखाम ओंख्रि संनो गोनांमोन आलासिनि थाखै, नाथाय आलासियानो जाया लोङा थांफिनबायसो, खबरखौनो मोनस्लाबासै। देहा सु गैयैखायनो हारसिं हानाय नङा साननानै नोंखौ लिंहरनायमोन आङो मिजिं। सोर आलासिमोन बेलाय? बबेनि? जाया लोङा थांफिनलायनाय? मिजिं आलासिया सोर बहानि नों नोंनि आइनियाव सोंनानै लाबानो जाबाय। नै बाबायालाय दिनै मानिथो एसेबां थाब सफैनानै दंफैयो? ना देहाफोरासो उसुबिदा जाबाय बायदों? गैया जेबो जायाखै, ओरैनो थाब फैबाय आं दिनै गोसो जानानै। ओमफ्राय ने आयै सोरबा आलासि फैदोंमोन होनलाय जोंनियाव? सोरथोमोन? आलासि? मालाथो आलासि फैदों जाहानाव सोर? गैयाथ' आं मिथियाखैनो। नोंसोर माबा माबि खोथा लागायना हरलायबाय नामा खामानियाव थाहैनाय मानसिखौहाय? आयै आंसो नोंजों रायलायगासिनो। आंजों रायलाय नोङो, ददेजों नङा। ददे आंनो मा खोथा लागायना हरनांगौ? माने न'खराव माबा मोनसे जाखोमानानै दंमारो? न'खराव सोर आलासि फैदोंमोन आं मिथिनो मोना नामा? सोरमोन? ना आंनिनो लोगोफोर, ना आंनि बिजनेसनिनो मानसिफोर? सोर फैदोंमोन? बाबा नङा, माबा जोंहा दाउखा फिसानिसो लोगो। बेखौनो दे बुंना सिदा मानोथो थगायबावो? सोर? बबेनि लोगो? मा मुं? सेंग्रा ना सिख्ला? मिजिं जाबाय दे, फारसेनिफ्राय मिथिजोबनो नांला। थांदो थां, आथिं आखाइ सुहैदो। दे बाबा उनफ्राव मोजां रायलायनोसै। आथिं आखाइ सुहैदो थां, आं बे से बजारथिं ओंखारलांनि। सिङाव थौदो मिजिं। अलंबार दुखानखौथ' दिनैनिफ्राय जागायजेनबायानो, माथो दाबो रावबो सासेबो फैजेना? फैगोनब्रा फैगोन, धर्ज'। सोरांस्रि, अबेसे दानि सेंग्रा सिख्लाफोरा बोराय बुरैनि दखानाव हाबलाना बारा? मा बुंनाय जाखोसै? मा सेंग्रा सिख्लाया बोराय बुरैनि दखानाव हाबा जालायखो? दखानावलाय आरो मानसियालाय सासो लोंनो फैयो दा, बायदिसिना जानोसो फैयो दा। बोराय बुरैखौथ' नायनानै फैयाना। नङालै सोरांस्रि, नों बुजिया। होमबालाय माथो बुजायनानैबो बुङा सिदानो। ओरैनोबाबो माथो सेंग्रा सिख्लाफोरा साहा लोंबांखाया, बोराय बुरैफ्रासो दा साहा लोङो दा। जाया जेराव मोजां मोनो बेयावनो लोंगोन आरोहाय मा? नङालै बिमा, बिदि नङा। नों खोथाखौनो बुजिया। थांदो थां, नों न'आव थांदो थां बिमा, थां। दुखान होनो होननानैथ' फैखादों दा, आरो मानोथो थांफिननांगौ जाखो आंलाय न'आवलाय? मा जाखो? मानो थांनांगौ आंलाय न'आवलाय? ना माबा माबिफोर बावबोदों? जेबोथ' बावबोआखै। होमबा मानो थांनांगौ? आं साहा लोंनो लुबैदोंलै बिमा, थां। साहा गोथाव फुदुंना लाना फैदो थां। साहा हटेलावनोथ' जिरायनानै दङ दा जोङो। आं फुदुंना होगोन ना लोंनो होनोब्ला मानोथो न'आव थांलायनांगौ साहा फुदुंनोनो? इस उल्टां फाल्टांथार बे बिमाया। ओइ फिफा, मा जादों नोङो दिनै? आंखौ मानो होखारबाय थाखो? मोनसे मा जादों? नङा, मोनाबायबो ना हनै। फिसाजोखौ आथिं आखाइ सुहोनांगौ, थफि मुजा गानहोनांगौ, लेखा फोरोंनांगौ। थांदो। आइयानो मालाय बुंहरखानायसो दहाय आंनि सिगाङावहाय। आबै फिसाखौ आं जोथोन लागोन दे बिहामजो, जिंगासि हरनाङा होननानै बुंखानायसो। आया, माथो बे हिनजावखौ थगायनानै न'आव थुनहरनो हाथारलालै। मा सोलोजों न'आव थुनहरनो हाबावगोन बे हिनजावखौ? र' खायदा बोराय बाहायबावनि आं। नै सोरांस्रि, जोमैबोथ' गैया न'आव? गैयाथ' आरो मानो नांगौ जोमैखौलाय? दिनैलाय जोमैखौलाय मानोथो गोसोखांखो नोंलाय? जोमैबो गैयाबा न'आव ओंखाम ओंख्रि संनांगोन ना बिमा। थांदो। ओइ फिफा, थांनानै संहैगोनहाय मा दाहाय गुदुं जाहैगोन। मानोथो आंखौ थोनहरबाय थाखो नोङो? जों लेट जालांनो हागौ ना बिमा, बेनिखायसो बुंदों दा। जों लेट जालाङोबालाय मालाय आइया संनानै दोनगोन आरो। ओइलाय जालायबाय दा बेबो। बिखुनजो बुरैखौनो हिंसानो हमबाय दा। ओइ नों जाद बुंबाय थानाङाहाय दिनै। आंलाय मालाथो आइखौ हिंसा लायखो? बुंदोंसो दा आङो ओंखाम ओंख्रि संनानै दोनगोन होननाया। बेनो हिंसानि जाबाय नामा आरो? देलाय बे आइया फिसौखौसो नायगोन ना ओंखाम ओंख्रिसो संगोन देलाय, नों बुंलाय। इसा मामायालाय माथो डिस्टार्बखौनो खालामखाया फिफा। हे धरन, बे हिनजावखौ आं थोनहरनो हानाय नंमारला दिनै न'आव। बुरै होलां, हौवानि खिथुखौ गारनो हाया हांसो जालांगासिनो माथो नोङो। देरहा मा खिथुखौ गारनो हाया जालायखो? मा
माने नोङो गावजों थाफाजानो लाजिबाय आंखौ दानिया हो आयु आंहा दासो इसेबां समायना जाबाय दासो आंखौ लाफानो लाजिबाय नोङो गोदो मोखां दादुरियावसो माथो नोङो आंखौ जेराव खिथाब होसो होसो नागिरलाङोमोनलाय हो बिफा ना आंखौ बुरैराय नुबाय बुरै नुवाखैब्रा बुरै नुनायनि खोथा गैया बेयाव ना नों गावखौनो सेंग्रा गोरलै जानाय बायदि मोनफिनबावबाय ना माथो है बिमा नोंनिया बांद्राय जाथारबाय बुंनायफोरा नै बिमा आं नोंखौ न'आव थोनहरबाय थानायनि मोनसे खोथा दङलै मा हो बिफा बुंलाय नै बिमा आं दहाय लंपेन्ट गानस्लायनायाव बिसनायावहाय आङो 3,000 फैसा दोनदोंमोन आं आवथायबोनो बावबोबायना दा फिसाजोआ गेलेग्रा बुस्थु होनानै बिसिदलाबायगोन थांथार बिमा बेनिखायनोसो आं नोंखौ थोनहरबाय थादों न'आव आयु बिफा बेखौनो नों दहायनिफ्राय मानोथो बुङा ओरैनोबा फिसाजोआ फैसा मोनबाथाय बिराद थार आयै र' बिदिबा फांथारनोसै खामानिफोरखौ माब्लाबाबो मोजां मावा दे नोङो बिफा दे बिमा दे जलदि थांगौ थां आंजोंलाय सोर हानो बिमा गोथां नोंखौ न'आव थोनहरनो हाबाय आं थगायफै बिमा नों बुजियासैनो माथो थगायनायखौबो आं दे नोंखौ थगायनानै मानो न'आव थोनहरदों आंसो मिथिगौ दासो सिख्लाफोरा आंनि हटेलाव फैसिगोन आदा होनलायदों आंखौ आदा आयु सिख्ला मानसि फै आगै फै आयु दुखानियानो खानायानो जायलाला खुगायाबो जि गुहार मैलासो दामाहाय दुखानियानो नङा आं मैला नङा नै आं मोजांसो आं हेन्डसामसो जिराय जारु जिराय जागोन दे आं जिरायगोन खानालाय जिरायग्रायालाय मानोथो इसेबां गोजौ जोंफोरबायदि सिख्ला मानसिया इसेबां गोजौआव बारखोनानै जिरायनो एसे उसुबिदा जायोहाय आदा हायोब्ला जिरायग्राखौ एसे गाहाय बानाय मा जारौ बामनानै फज'नांगौ नामा नाङाहाय मा आं बामजानो फैयाखै नोंनि दुखानाव जाग्रासो जानो फैदों आङो आं जिरायगोन दे हाखायो आच्छा नानि जारौ बुंदोल' मा जागोन नोङो गुदुं बुं चावमिन मोनोना मोना आं चावमिनसो जायो ओमफ्राय पुस्का जायो आङो दङना दे दङब्लालाय लाबोदो जोबोद ओंखाम उखैथारदों आङो जारु सिख्ला मानसिया पुस्का जानो नाङालै चावमिनखौनो गोथाव संनानै लाबोना होफैगोन आं नोंनो पुस्काखौलाय मानोथो जानो मोना जालायखो सिख्लाफोरासो जासोयो दा बेखौलाय नङा माने जारौ नानि मैना पुस्का जायोब्ला हामा नुथारोना खुगाखौ हामा नुथारो गुवार खालामनो गोनां जायोना दे आंनिसो गोसो बियो आं जागोन हामा नुनाय नुयिजों जेबो खोथा गैया आंहा लाना फै जल्दि र' जारौ मैना र' आं लाबोगासिनो र' इसा नों सिरि दंखोमायो बाबा गोदान हटेल जोंनि जाव दाना फिसाजा खोनाबायना बिमानोथ' खोन्थाहैखाजोबखासिगोन बियो थैखाबायलै दिनै थैखाबाय मा खालामबावनांगौ आं दाना बाबा आंथ' खोनाजोबखाबाय मामानो खोन्थाहैखागोन आं नोंखौ ओइ मामानो खोन्थाहै नङा दै आंनो फैसा 20 थाखा होगोन दे मामा दे 20 थाखाया जाया आंनो बेसेबां नांगौ मामा बेसेबां 200 नांगौ आंनो बाबा 200 नङाबाथाय खोन्थाखागोन आं मामानो जल्दि लाबो दहाय मामा सना थां नों न'आव थांदो थाब आं दा न'आव थांनानै नोंनो सिरि फैसाखौ होखोमागोन दे नों मामानो खोन्थानाङा दे मामा दै होमाराबाथाय नोंखौ खोन्थाखागोन आं थांनोसैहाय माबायदि दुखान बेलाय मानसिखौ फज'नानै गावहासो बुसुर बासा सोरजोंबा रायलायबाय थाबाय ओंखाम उखैनानै फैदों होनदों आङो थांनोसै आं सेस
हिन्जावा मिथिबा हिन्जावजोंबो दामजासिगोन फिसाजोआबो लुथिबाय 200 कास्टमाराबो सेल्फ हेल्प सेस माथो बिसिनियावबो फैसायानो गैया ना फिसाजासो मोननानै लानानै बहाबा बाहायहैजोब्बाय नामा अ नै फैसायानो गैया गैमाराथ' नै बेफोरावबो गैया बे फिसाजोनिनो खामानि जाखागोन बियो फिसाजानो लाना थांखाबाय बियो फैसा थाइसे दोनथेरनो हाला बे फिसाजोजों आयु एसेबां बुरजा फैसा मा खालामनो हायो मा खालामनो हाया मा मोनो मा मोनामोन र'लाय बेफोरावबो नायबावनाया मोजांनो गैयाथ' नै गैमारा आयै 3,000 गाहाम फैसा मा जाबावनांगौ दानिया बे फिसाजोआ बहा लांनानै बबे दखानाव जाहैखो बहा मोनफिनबावनांगौ दायो फिफायाबो फिफा आरो मिथिखाथारो फिसाजोआ फैसा नुब्लाथाय माबायदि जायो बिराद बावदाहाय बे आंनि हुवायाबो मासे बावदाथाय बे फिसाजोआ फैथों दिनै बेनिनो खामानि जाखागोन बियो बेनो खावखाबाय बियो फैसाखौहाय आखाइ होदावाखैथ' बेनिखायनो बांद्राय जाबाय दिनै एसे गाबोन एसे लांदाव मालाबा बिराद हामा गिदिर सिखाव जासिगोन बे फिसाजोआ दिनै बाहले बेखौ बुथारगोन आङो मामासो होनदों नोङो मामासो होनदों मामा आंना दिनै मामा अ नंमारगौ हनै गावनो बुंना लामारदों हनै र' नोंखौ बुं फैसाखौ मा खालामखो नोङो बबेयाव मा बाहायखो फैसाया जल्दि खोन्था मामा बुंबाय थानाङा जल्दि खोन्था फैसाखौ नों बबेयाव मा बाहायहैखो दिनै थाइसे गाबोन थाइसे होदाव फैसा न'आव दोनथेरनो हायै जाबायना हो फैसा खावनानै लांग्रा नोंखौ मानो बुदों होनदों नोङो साला मानो बुदों सिखाव जादोंनो बिरादनो सिखाव जादों थाइसे फैसा दोनथेरनो हाया खावा नों खावाबा सोर खावबावगोन सोरखौ दाय होबावगोन नोंसो फैसा नुथेरनो हाया फैसा नुबानो लायै खारो नोङो नोंनि थाखायनो नोंखौ जाहोनो लोंहोनो फोरोंनोनो नोम्मा नोम्फे बेसेबां खस्थ' खालामगासिनो बेफोरखौ बुजिनो रोङा नोङो दानिफ्रायनो फैसा खावग्रासो जादों खोन्था जल्दि खोन्था फैसाखौ सोरनो हैखो नोङो खोन्था जल्दि मामा आं फैसा मिथिया आं रावनोबो फैसा हैनो मोनाखै मामा आं खावाखै मामा आं बाबानावसो फैसा बिदोंमोन बाबाया आंनो होगोन होनदों मामा आं फैसा खावाखै दाबो खोन्थाबावा नोङो खोन्थागोन ना खोन्थाया बुं सोरनो हैखो फैसाखौ मामा फैसा खावाखै आं रावनोबो हैनो मोनाखै मामा फैसा नों दाबो खोन्थाबावासो ना हो नों दाबो खोन्थाबावा एसेबां बुजानायनि उनावबो ना बबेबा दखानाव मेथाइ जाहैदों नामा हो बुं बबे दखानाव मेथाइ जाहैदों थौ दुकानाव बबे दुकानाव नोङो बायनानै जाहैदों थौ आं मिथिया मामा आं मेथाइ जानो मोनाखै दिनै बाबा आंखौ मामाया बुदों एसेबां बुरजा फैसा 3,000 मा मोनो मा मोना मा खालामखो बे गथ'आ आयै खोन्थानोबो रोङा मोंबो रोङा ना सोरजोंबा थगायनानैसो लाजाबाय ना बबेबा दखानाव बायनानैसो जाहैबाय ना खोमाखो मा खालामखो हे सर र' बिफाया फैथोंसै बिफा फैबासो जासिगोन खोथाया